जोंनि बिबिसिनि जाबोनखौ इगल दाउजों रुजुनानै आङो जोबनायथिं लांनो हास्थायदों। जों बयबो मिथिगौ इगल दाउसिन सिगुन दाउसिनहा माखासे बिराद मोजां गुनफोर दङ। सिगुन दाउखौ जों बयबो मिथिगौ। सिगुन दाउहा बेबायदि मोनसे एक्सेलेन्ट मोनसे भिजन नुहुरनो हानाय केपासिटि दङ। नैबे इगल दाउआ 3 किल'मिटारनिबो बारा गोजाननिखौनो बे नुहुरनो हायो। गोजौआव 3 किल'मिटारसो गोजौआव बिरदोंब्लाबो बे गाहायाव मा दं बेखौ नुनानै बे सिखार खालामनो हानाय बेबायदि लेभेलनि सिगुन दाउहा गुन दङ। सिगुन दाउआ गिनो रोङै मासे दाउसेन। दाउसेनफोरनि गेजेराव खमथाबान मासे दाउसेन। बारहुंखाफ्रा फैयोब्लाबो बारहुंखानि गेजेरजों बे दाउसेना बिरलांनानै सौसिनानै थांनो हानाय क्षमता दङ। बेनि गांखंफ्रा बिराद बोलोगोरा, बेनि आसिगुरफ्रा बिराद गोरा, खेबखांनो हायो। गेरेद गेरेद जुनारखौबो खेबखांना लांनो हायो। बेनि खुगानि जि गुन्थुथ्रि बे जेरैबायदि गोफार, बे खेबनो हायो। जोंनि मोदोमफोरखौ बियो खेबोब्ला मोदोमखौ बे थल्ल' बख'नानै लांनो हागोन। बेबायदि लेभेलनि बोलोगोरा मोनसे दाउसेन। बे दाउसेना ओरैबायदि बे गोजौ बिरनो हायोनो, बेयो 10,000 फिटनि गोजौआव बे बिरखोनो हायो जायो। आरो बे दाउसेना 1 घन्टायावनो 64 किल'मिटारसिम बे खारनो हायोनो। 1 घन्टायावनो 64 किल'मिटारसिम बियो बिरनो हायो। आरो बियो मानो गोजौनिफ्राय गाहायाव डाइभ खालामनानै बिनि स्पिडना 160 किल'मिटारसिम स्पिडनाव बियो नामायख्लायनानै एटेक खालामनानै बुस्थुखौ साबखांनानै बियो बिरखोनो हानाय बेहा क्षमता दं। बेबायदि गोबां बोलो थानाय दाउसेनाबो जेब्ला बियो 40 बोसोर बैसो जायो, इगल दाउआ जेब्ला 40 बोसोर बैसो जायोनो, बेनि खमथाबान गाङा बोरायलांनायखाय बिरनो हायै जायो। बेनि खेबनो हानाय, खुगाजों सौनो हानाय गोफार गुन्थुथ्रिया गोलाव जानायखाय, खंखाइ जानायखाय बियो सौनो हाया, खेबखांनानै जानो हायै जायो। बिनि गोरा आसिगुरा 40 बोसोर जानायखाय, आसिगुरफ्रा गोलाव गोलाव जानायखाय खेबनानै बे सिखार खालामनो हायै जायो। 40 बोसोर जेब्ला बैसो जायो, बे समाव इगल दाउहा मोननै अपसन थायो। आइदार बियो 5 मास हाजो खनायाव थानानै गावखौ खस्थ' खालामनानै बियो गोदान आसिगुर मोननो नाजानांगोन, गोदान गां मोननो नाजानांगोन, गोदान गुन्थुथ्रि मोननो बियो सेस्था खालामनांगोन। नङाब्ला बियो थैनानै थांगोन। उखैनानै बियो जानो हायैनि थाखाय थैनानै थांगोन। बे समाव बे इगल दाउसेना बिसोरो मा खालामो? बिसोरहा लास्ट सम जायो। 40 बोसोरनि उनाव बिसोरो हाजोआव बिरलांनानै खस्थ'जों बिसोरो गावनि गुन्थुथ्रि सौयै बे गुन्थुथ्रिनि खंखाइ जानाय खुगाखौ सौख'नानै गोदान, मा होनो बेखौहाय, गुन्थुथ्रि होनखायो दाने, गुन्थुथ्रि बियो मोननांगोन। बेनि आसिगुरफ्रा खेबनो हायैखाय खस्थ'जों सौयै बे आसिगुरफोरखौ बियो खेबख'नानै गारजोबो। गोदान बे आसिगुरखौ मोनसान्दि बेनि गांफ्रा बोरायनायखाय बिरनो हाया जानायखाय बे फुराना गांफोरखौ बियो मोनसे खस्थ'जों बियो खेबख'नानै गारनो गोनां जायो। 5 मास बे दाउसेना खस्थ'नि गेजेरजों बेफोरखौ जेब्ला बियो थांजोबबाय, बे दाउसेना जेब्ला बियो बिनि गांफ्रा गोदान गां रज'बाय, जेब्ला गोदान आसिगुरफ्रा रज'फिनबाय, जेब्ला गोदान गुन्थुथ्रिया लावफिनबाय, बे सिगुना आरोबाव गोबां मासे सिगुन
दावसेन जानानै बिरफिननोसै सिखार खालामनोसै बारहुंखानि गेजेराव बिरनोसै गोजौ बिरनोसै गोजौनिफ्राय सिखार खालामफिननोसै बेयो आरोबाव 30 बोसोर जिउ खांबावनोसै जोंनि मानसिनि जिबनजों बिनि एजआ मिलायो जोंनि बिबिसिनि रिभाइभेलजों सिगुन दावसेननि लाइफआ मिलायो अनजाग्राफोर जोंनि बिबिसियावहायबो जागन फैनानै 40 बोसोर जाबाय जानो हागौ जोंनि बाप्टिस्ट मण्डलीनि फोथायनाया बाप्टिस्ट मण्डलीनि जिउ खांनाया जोंनि सिगुन दाउ बायदि जाबाय जानो हागौ जोङो 40 बोसोर जानायनि उनाव जोङो खेबनो रोङै जाबाय जानो हागौ जोंनि आसुगुरफ्रा लावनानै जोङो बे पुराना आसुगुरखौ जों लाबाय थानायखाय जों खेबनो हायै जाबाय जानो हागौ जोङो पुराना गांफोरखौ लानानै बिरबाय थानायखाय जों बिरनो हायै जाबाय जानो हागौ जोङो बिरबावनांगौमोन जों बिरनो हायाखिसै जानो हागौ जोंनि आथिंनि आसुगुरफ्रा सिखार खालामनांसिगौमोन बे आसुगुरफ्रा लावनायखाय जोङो खेबखांनो हायाखिसै दिनै जोंनि फोथायनाय जिबना सिगुन दावबायदि जाबायब्ला जोंनि जिबना बहाबा जोङो गोग्लैबायब्ला जोङो बहाबा उन जाबायब्ला जोङो दिनैनि हरनि समाव जोङो जिसु ख्रिस्टनि सहाय नांगौ जिसु ख्रिस्टनि आत्मानि सहायखौ जों लानो नांगोन आंनि पुराना गांफोरखौ खेबख'नानै गारनो थाखाय आंनि पुराना आसुगुरफोरखौ देख'नानै गारनो थाखाय आंनि पुराना गुन्थुत्रिखौ देख'नानै गारनानै गोदान गुन्थुत्रि मोननो थाखाय जोंनो इसोरनि सहाय नांगौ बेखौ आंनि बोलोजों हानाय नङा अनजाग्राफोर नोंथांनि बोलोजों हानाय नङा जानो हागौ नोंथाङा गोबां माब्लाबो फिथाइ थाया मोनदों जानो हागौ नोंथाङा इसोरखौ खुलुमदोंब्लाबो माबा मोनसे खमि जादों बायदि मोनदों जानो हागौ नोंथाङा सानफ्रोमबो गिर्जायाव थांदों गिर्जायाव लिडारशिप होदों अब्लाबो नोंहा बबेबा बिषयाव खमि जादों जानो हागौ बे नोंथाङा सिगुन दाउ बायदि नोंनि आसुगुरखौ गोदान आसुगुर इसोरा होनो नों निश्चय बियाखै इसोरा नोंनो गोदान गां होनो थाखाय नों इसोरनियाव बियाखै जानो हागौ गोदान गुन्थुत्रि नोंनि जिबनाव इसोरनि होनाय बोरजों नांगौ दिनैनि हरनि समाव दिनै नोंथाङा बहा गोग्लैखो गोसोखां आरो गिदिंफै बहा गोग्लैखो जोङो एफिसास मण्डली बायदि जाबाय नामा जोङो गावखौ जों गासैबो थिग सानदों खिन्थु इसोरा गोजौनिफ्राय नुहुरदों जोंखौ इसोरा जोंनि मण्डलीफोरखौ बांसिन मावजानो लुबैदोंमोन फोथायनायाव नुजाजानो लुबैदोंमोन मोजां सिखार खालामजानो लुबैदोंमोन बारहुंखानि गेजेराव बिरजानो लुबैदोंमोन जेब्लानो जोंनाव बारहुंखाफोरा फैदों जों गोग्लैबाय नामा जों समस्यायाव जों गोग्लैबाय नामा जों बबेबा बिषयाव उन जाबाय नामा ना जोङो बबेबा बिषयाव पाप मावब्रनानै जों गोग्लैनानै थाबाय नामा आरो बे पापनिफ्राय जों सिखांनानै फैनो हायाखिसै नामा जोंनि बबेबा हेबिट ना जोंखौहाय बेबायदि खालामबाय नामा जाय हेबिटना रिपिटेडलि जोंखौ बे एखे गोरोन्थिखौनो मावबाय थाहोबाय नामा दिनै हरनि समाव इसोरनि जिउआ नोंथांजों निश्चय रायलायदों इसोरनि जिउआ नोंथांजों रायलायदों मानोना इसोरनि बाइकआ बेबायदि बुंदों आंखौ अफोरबो होननानै गाबज्रिनाय साफ्रोम बोसोर गोदायजों थांगोन बे नङा नाथाय जायसो आंनि आफानि इच्छा बायदि मावगोन बिसोरसो थांनो मोनगोन जोङो साफ्रोमबो पापी जों पाप मावबाय जोंनि साननायजों जों पाप मावो जोंनि एना एनिजों जों पाप मावो जोङो सासेया सासेखौ जों रायखोमायो जोङो सासेया सासेनि हेंथायै खोथा बुङो सासेया सासेनि मोजांखौ जों नायनो हाया जोंनि मण्डलीफ्रा दिनै बिशृंखला जाबोनो हमदों जोङो बेबायदि जानाया नंथारगौयैनो इसोरनिफ्रायनो दिनै इसोरनि जिउआ जोंनि जिबनाव सौदों निश्चय इसोरा जोंजों रायलायदों जोंखौ गावनिथिं गिदिंनानै फैजानो बेनि थाखायनो इसोरनि रावा जोंनो बेबायदि खोन्थादों
जोङो बेबायदि गोथारै गोसो फाफिनदों गाव गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदों मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय